नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइ फालिनाया सानथामनि हाबाफारिजों दिनै जोबलांबाय। थांनाय 22 जानुवारि खालारनिफ्राय जागायनाय नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइ फालिनायजों लोब्बा लाखिनानै बाथौ आरज बादायलायनाय जालाङो। दिनै जोबथा सानाव हाबाफारि बादियै फुंबिलि समाव साखोन सिखोन खालामनाय, गोथार बाथौ साननि थानसालियाव बावथाय होनाय, बेनि उनाव हारिमुआरि हानजा सुरनाय, बान्था राननाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनाय जालाङो। मख'नो गोनां बाथ्रादि दिनै गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइनि गेवलां मेल जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौतमनि बुंथिगिरि गुनेश्वर स्वर्गियारिया बाहागो लादोंमोन। बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनि आफादगिरि संगेश्वर गयारी, गाहाय नेहाथारि मतिलाल स्वर्गियारी, नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि गायसनगिरि आफादगिरि उपेन चन्द्र बर', गायसनगिरि गाहाय नेहाथारि मंगल बर', ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद गौतमनि दैदेनगिरि, मानगोनां सुबुं आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइ फालिनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय नेहाथारि गुनेश्वर स्वर्गियारी आरो नबस्ति बियाब दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय नेहाथारि बिनय चन्द्र रामसियारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। गिबियावनो आङो बयनिसिमबो देग्लाय बोसोरनि गोथार बाथौ साननि थाखाय सानाव आं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बे गोथार सानाव जोंनि बाक्सा जिल्लानि नयाबस्ति बियाबा बे जे फैयै फैयै बिथांमोना नै रुफाथि मायथाइ मोनफैदों आरो बे रुफाथि मायथाइ मोनफैनायाव बिथांमोना नै दा बे फालिथायखौ रुफाथि मायथाइ फालिथायखौ खुंनो लादों आरो बिदिनो सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदोंमोन आरो दिनै जाबाय बे गेवलां मेल। आरो बे गेवलां मेलाव आंबो सासे आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। दा जोङो बेखिनिखौ फोरमायनो हायो जे मोनसे समाव जों बर' समाजा धोरोमारि बिथिङाव जेसेबांखिनि जोंहा सांग्रांथि थानांगौमोन, धोरोमनि सोमोन्दै जिबायदि बुजिनाय थानांगौमोन, बेबायदि बुजिनाया जोंनिया गोसो गोरबोआव इसेबांखिनि जोंनि समाजनि सुबुंफोरनि गेजेराव जायगा मोनाखैमोन। जोङो मात्र इसोरखौ जोङो फुजिदोंमोन, फुजा खालामनानैल' ओरैनो जाब-जुबैनो जोङो एंगार हरदोंमोन। नाथाय खान्थिखौ फालिदोंब्लाबो बे धोरोमारि बिथिङाव बा धोरोमनिफ्राय जोंदि खायसे मिथिनांगौ दोङो, सोलोंनो गोनां दोङो, बे बिथिङाव जोंनि बर' सुबुङा एसेबांखिनि बेवहाय सहैयाखैमोन। बेनिफ्राय जि समनिफ्राय दुलाराय बाथौ गौतमखौ गायसननाय जादों, बै समनिफ्राय जे फोसाबनायनि राहानि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोसाबनो लानानै धोरोमनि गेजेरावदि बा धोरोमनिफ्रायदि सुबुङा जिउ खुंलांनायनि, जिउ संसार दानायनि दि सोलोंथाइ मोननो हायो, बे बिथिंखौ दिनै बर'फोरा दांग्रोमनो मोनबाय। आरो बिदिनो जों नुनो मोनदों जे धोरोमनि सोमोन्दै मिथिनानै दिनै बर'फोरनि साननाय हनायफोरा गोबांखिनि साबखांबोनो हमदों आरो गोसोआ संस्कार जानानै, गोसोआ सोदांनानै दिनै जोंनि बाहायथि जिउफोरावबो बांसिन सोद्रोमनिख्रुइ सोद्रोमसिन जानायखौ जोङो मोननो हादों। बेखायनो जोंनि समाजावदि धोरोमा गोनांथार आरो बे धोरोमखौदि जोङो जोंनि बर'नि गेजेराव जोंनि गुबै धोरोम, बर'नि असे धोरोम, आरो बे असे धोरोमावदि जोङो सुबुंनो जिउ खुंनायनि, संसार जानायनि, दि गोजोननि, सुखु गोनांनि बेयाव सान्थौ दोङो, बेयावदि आध्यात्मिक बिथिंनि खोन्था दोङो, बे माखासेखौ जों सुबुंफोरनि गेजेराव गायसननांगोन, सुबुंफोरनो मिथिहोनांगोन। आरो बिदिनो जोङो बर'फोरनि समाजखौ माने सोद्रोमनिफ्राय सोद्रोमसिन गोनां बर' सुबुंफोरनि साननाय हनायफोरखौ जोङो गुरैनिफ्राय गुरैसिन खालामनो जोङो नाजानांगोन। जोंनि गोसोनिफ्राय जायफोर जोंहा अगियान साननाय दोङोमोन, अनागारि साननाय दोङोमोन, जोंहा दुगानाय दोङैफोर खायसे गोसोखौ जोङो माने जिखिनि पार्थिब जिउनि थाखाय जोङो जायफोरखौ भग बादिखौल' जोङो खामालाबासिनो, भग बादियावल'सो जोङो समफोरखौ एंगारालाबासिनो, रंजानाय बाजानायखौल'सो जोङो अकल गोसोआव नागिरा लाबासिनो, जिउआवदि जोंहा मावनो गोनां दोङो आरो जों जुदि जिउआव मोनजानो गोनां जायोब्ला, रंजानो गोनां जायोब्ला, जों देहानि मोनजानायानो जाथों, जों गोसोनि मोनजानाय गोनाङानो जाथों, बेखौ जुदि जोङो मोजाङै जुदि बेखौ जोङो रंजानो लुबैब्ला, जोंहादि बेवहाय आध्यात्मिक बिथिंनि गेजेरजों सुखु गोजोनखौदि मोननो हायो, बेखौदि मोजाङैसो रंजालांनो हायो, बे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरनो मिथिनो गोनां जोबोदखिनि गोनांथि दङ। आरो बेखिनिखौनो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौतमा जों रायजोनि गेजेराव आवगायनानै बे खामानिखौ मावलांगासिनो दोङो। आरो बिदिनो थानसालिफोरखौ लुफुंनायनि गेजेरजों थानसालियाव मोनसे इसोर सिबिनायनि जे मोनसे थासारिखौ मोनो, गोहोमखौ मोनो, बे बिथिंखौबो जों गोसो होनानै थानसालि फसंनाय, गायसननाय बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायनायाव आवगायलांगासिनो दोङो।
दुलाराय जोंनि बे नबस्थि बियाब आफाद दुलाराय बाथौ गौथुमा बे नबस्थि एरियायावनो गायसनजानाय मोनसे थानसालि। बे थानसालि गायसननायनिफ्रायनो दिनै 25 बोसोर जाबाय। अब्ला बे 25 बोसोर जानायनि थाखाय दिनै जोङो गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे रुफाथि मायथाइ बेखौ जों फालिनाय जादों। जोबोद गाजा गोमजायै जों सानथामनि हाबाफारि लानानै फालिनाय जादों। बेयो जोंनिया 26 जानुवारिनिफ्राय जादों। 26, 27 आरो दिनै 28 बे जोबथा हाबाफारि। बे सानथामनि हाबाफारिजों बे फालिथाया सोलिबाय थादों। मा हाबाफारि लाबोदों? बेयाव जोंहा उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ लानानै माखासे रनसाय बादायलायनाय, सावगारि बोनाय बादायलायनाय बे मोनसे हाबाफारिखौ लाबोदों। आरो लोगोसे जोङो आरज मेथाइ बादायलायनाय बे हाबाफारिखौबो लाबोदों। आरो बेनि उनाव गोदान मेथाइ मोसानाय बे हाबाफारिखौबो लानानै जोङो सानथामा जोङो गिबि हाबाफारिखौ जोङो बिदिहै बारहोदों। बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै 27 जानुवारि खालाराव जोङो मोनसे सावराय मेल लादों। माइनाव एबा आइजो बिथांमोननि आरो लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि मुङाव जोङो मोनसे सावराय मेल लादों। बेयाव जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायना लाबोनानै बिथांमोनखौ जोङो माने बिबुंथि लाखिहोनो जों हादों। नैथि सानखालि दिनै जोङो जोबथा हाबाफारियाव जोङो माने थानसालियाव गाजा गोमजायै आरज गाबनाय फुजा होनायनि अनगायैबो जोङो फुंनि समाव जोङो हारिमुवारि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंनो हादों। बेनि उनाव जोङो जोबथा दिनैनि समाव जोङो गेवलां मेल मोनसे खुंनानै जोङो रायजो राजाखौ जोङो मोनसे माननि माखासे आलासिफोर लिंबोना लाना फैनानै जोङो माने बिबुंथि लाखिहोदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो मोजां मोनसे बिबुंथिखौ लाखिनो हादों। बेनिफ्राय जोंहा दिनैनि मोनसे जोबथा हाबाफारि मोनसे दंबावो। बे मोनाबिलि समाव जोङो माने देंखोगिरि बिथां उषा रानि ब्रह्मखौ लिंना लाबोनानै माखासे जों हारिमुवारि माने दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो मावफुंनो थांगासिनो दं।